আচ্ছা তিনি যে जों खोनामानि अरक खरकसा अ एसराय खायमिवो लागमारि खाय याखाबो हासिं सनो याकरि थांगानि जों खोनावि फायमानि आबो दिनि तामुखलाय एबं ब साबो आबो किसे सायखना Bani bisakalagi dini bumuka ramadan bogona dini para hingke sarai para bagi wo gari sala hikamani alkia ni sekang gari sala kamani bosini no sini no tungo solo di kamani sabu hingke dini lama sabu sini no tungo solo no rama बजे लागमा सममानि आबो कि हठात दास नाके बा ब हामियार उठा दं ब ब महाय बिमार बाय रमजा खाना आबरक बिनि बयस बोसोरं खाना ताई नरंनि अ नुखुंगो ताई साबो साबो दं আচ্ছা তিনি যে खोनामानि अर जे रमरंजन खरकसा बरक मुस सिनियर यांगनि जे पुइलानि बन ओंखना गारि सालौनाय याखाबो गारि सोरङै ड्राइभार खालायनाय होनै खोनामानि बिनि जे लागमा आरि थांका आबनो ति तामरो सानाथ बिनि जे सानामु समनि केने हाय बब्लाइखाय सिनि सनायतु राधानगर आगरतला अरनि बिसिं बेलाइखैनो बखसामखौ माने ड्राइभार कसामता बोले तामु ड्राइभार ब गारिनि ड्राइभार खाय बो तो चिकन मालखौनो सथायो पेसेन्जार म आखिनो सलिलाय तो आगिनि सिमि प्राय आंथ' बबाय पारागाना फना आबो जोंथ' आफुर ड्राइभार याखौ बंगा बेलाइ कसामखौता ओमफ्राय बरनि बिसिंथिनो जोंबो सोंबो ओमफ्राय आइखौनो बर' ड्राइभार जे जों खालायमासे प्राय 98 दगो जों मालाय हरबाय ओमफ्राय बुनि साकजायार बुनि जे तिनि महागे थुजाका बेलायखाय दुखु नांमानि कक अब हायता ओंखाय नरकनि जे ताबो सिन्डिकेट याखाबा नरकनि जे कायसा संगठन ड्राइभारनि जे कायसा संगठन दंब्लेना अबनि थेके नरकनि अ संगठन तरफ थेके तामरक डिसिजन नावै दं या बिनि बागै तामरक खालायना वानसुबै दं जोंथ' अबनो वानसुबो सिनि मर्डार स्टेन्ड नगो जेहेतु एसोसिएशन दं जों ककरनो साहाबनायता तामो बनो ताम खालायमान मानिया बसु सबै मान मानिया बाहायता ओंखाय बटलां मारि थांगा ओंखाय बिनि बागै बिनि जे बनतियि কোনো একটা পালন খালাইজাকনাই याखाबा गारि रक बन्द तनि जन आबाहेर कोनो একটা वानसुं मुंदत अवश्य अब संताङै म आसु बरक कसाम तिनि ब संसारन आसु यागरि थां तै अरनि बुक कसाम बरकाथाल सुनाय तु आगरतलानि जेहेतु अनेक जत निसले उल्ड मेन उल्ड ड्राइभार खलायो बिनि बागै जों अवश्य ना किसे मिसे जों पालन खायनाय अबिसिंगो बरर किसे मिसे असुबिदा र जुदि नों तंखाय नाकार मुंगो संनो रिथु नरक गे खाना जे बन्द पालन खायदा माने ब रुट नरक नाहारि खायनाय जों तो सुनायतु आगरतला न जिनि म तो सुनाय बरकाथाल आगरतला जों 6टा टु 12 6 टु 12 फुंनि दान अफसर जरासुं खालायनानै जों वानसुलायमानिता फुंनि 6टानिसिमि दिबनि 12टा जरा 12टा जरा खाना जे मालखुं यांनि जतनो पालन खालायनाय बन्द पालन खालायनाय आबा हायनोब्लेना आच्छा बेले बेले हामबाय मेटेरनो हेमेन गुनाय गाइस जों यंनि अरब फेटा यंग बेलाय गोजामपुक ड्राइभार जों खायनो फाजा बतनि लांमा आरि लांखा Oba nu matam mai thokka dan so dong chite yang kebidi जों 12 जरा bola thamai
bini kalbari diba hingga hamzat tanam sana sebe aku na bini kang lagi do hangka palang kara harmai যখন ড্রাইভার